खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन। गिबियावनो नोंथांमोना आं मोननैसो सावगारि दिन्थिग्रोनो नागिरदों। नोंथांमोना सावगारिखौ गोसो होनानै नाय। सावगारि नाम्बार 1, सावगारि नाम्बार 2, सावगारि नाम्बार 3, सावगारि नाम्बार 4। जानांगौ बे सावगारिखौ नायनानै नोंथांमोननि गोसोआव गोबां कुइसन सोंथि फैदों जानांगौ। सोरनि सावगारि, सोरहानि न'खरनि सावगारि? औ, बे सावगारिनिनो बाथ्रा आं दिनै रायलायनो थांगासिनो दं। बे सावगारिनि सायाव सावरायनायनि सिगांनो फै जों बर'नि दैदेनगिरिफोरनि बागै एसे नायबिजिरग्रोनि। बे आब'खौ नोंथांमोननि सिगाङाव आं मोजाङै सिनायथि होआब्लाबो नोंथांमोनानो मोजां मिथिखायो। फै जों बिनि देरहानाय लिस्टखौ नायनि। बिथाङा 1991 निफ्राय लानानै दिनैसिम रेगुलारलि 2016 सिम 6 टार्म्स देरहानानै दङ। बिथांखौ बर' हारिनि गेजेराव सिनायै रावबो गैया। नायनि बिथांनि देरहानाय लिस्टखौ। बिथाङा 1998 निफ्राय लानानै 2009 सिम मोनब्रै टार्म्स बिथाङा क'क्राझार लकसभानि MP जानानै दंमोन। सिगाङाव सिनायथि होलायनो गोनांथि दं होननानै आं साना, मानोना बिथांखौ बयबो मोजाङै मिथिखायो। बे सासे रायजो सभानि MP। नायनि बिथाङा बेसेबां टार्म्स देरहादों। बिथांखौबो नोंथांमोनानो मोजाङै सिनायखायो। नायनि बिथांनि देरहानाय लिस्टखौ। बिथाङा 2006 निफ्राय 2016 सिम 3 टार्म्स देरहादों। दायो जों जोबथारनायाव नायनोसै हाग्रामानि BTC आव चिफ जाना थानायनि। BTC आव हाग्रामा महिलारिया दिनैसिम थाम खेब चिफ जानो हाबाय। सावगारियाव नुजानाय लिडारगिरिफोरनि खुगायाव बड'फानि गोबां बाथ्रा, गोबां मावनाय खामानिफोरखौ लानानै बाथ्रा बुंनाय नोंथांमोना खोनादों जानांगौ। नाथाय नोंथांमोना माब्लाबा खोनादोंना बड'फानि न'खरनि हालोद, बड'फानि न'खरनि न', बड'फानि न'खरनि सुबुंफ्रा मा मावना जायो, माबायदि थांनानै दं, बेखौ लानानै बाथ्रा बुंनाय मालाबा बबेबा मिथिङाव नोंथांमोना खोनाफेरदोंना? नोंथांमोना बिसोर लिडारगिरिफोरनि धोन दौलतखौ बेसेबां जाखो, बिसिनि न'फ्रा माबायदि, बिसिनि न'आ खैथाला बिल्डिं जाखो, बेखौ नोंथांमोना बुंनानै फोजोबनो हाया जानांगौ। नाथाय जाय बिथां जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि सरकारि साख्रिखौ गारनानै गावनि जिउखौ थैजासिम बर' हारिनि थाखाय नांथाबनानै थैलांदोंमोन, बिथांनि न'खरनि हालोदा नाय दिनै नै बेफोरबायदि। न' गंसे मोजां गैया दिनै न'खरनि मानसिया। जों दिनै जोंनि जोहोलावफोरनि न'नि हालोदखौ बेबायदि नुयोब्ला जों गोबां दुखु मोनो। आं सान्दों बड'फानि न'नि हालोदानो जुदि बेफोरबायदि जायोब्ला आरो दंबावो सुजित नार्जारी, गायदे हेलेना, शीला गां, सोमब्ला बसुमतारी मोनबायदिनि न'नि हालोदा माबायदि जानो हागौ? बिथांमोननि न'खरखौ जों नायफिननो रोङिया, अनसायनो रोङिया लाजिथाव, दुखुनांथाव, सहायनो हायै मोनसे जाथाय जादों होननानै आं सान्दों दिनै। दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि जोहोलावफोरनि न'खरनिख्रुइ BTCनि सोरबा चेयारमेननि न'आसो लामा, सिला, न' गासिबो पाक्का जाजोब्बाय। नाथाय बर' जोहोलावनि न'आ दिनैसिमबो बायग्रेब जिग्रेबैनो दं। बोसोरनैसो सिगाङाव क'क्राझाराव मोनसे जाथाय जादोंमोन। जेब्ला लाफिकुल इस्लामखौ उदखारिफ्रा इनाय दखानाव गावथारनानै गालांदोंमोन, अब्ला बिनि उनाव BTC सरकारा लाफिकुल इस्लामनि न'खरनि फंबाय आरो बिनानाव सानैनो साख्रि होनाय जादोंमोन। बाथ्राया बे, जोंनि बर' हारिनि जोहोलावफोर, जाय जोहोलावफ्रा बर' हारिनि खामानि मावनानै मुंख्लं जालांदों, बिसिनि न'खरनि सुबुंफोरनो सोरनोबा BTC सरकारा साख्रि होदों नामा? होदोंब्ला किन्तु दिनैसिम जों नुनो मोननाय जायाखै। जाय बिफाया जोंखौ बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा मोनसे हारि हिसाबै गायसनलांनो थाखाय, जाय बिफाया जोंखौ मोनसे अराय थामोनथा रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जोंनो फोरोंलांदोंमोन, दिनै बेबायदि सुबुंनि न'खरा एसेबां गाज्रि हालोद।
गेदेमा बर' माहारि खालामनो थाखाय जांख्रिखांनो नोंथांमोना मावनो हौवासांनो जांख्रिखां बोराय बेन्थ' जांख्रिखां सेंग्रा सिख्ला जांख्रिखां गथ' गथाय बयबो जांख्रिखां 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 बिप्लब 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 बर'फोरनि गेजेराव माखासे ओरैबायदि दैदेनगिरि उजिदों जाय बिथांमोना बड'लेण्ड नाङा, बड'लेण्ड जाया, बड'लेण्ड 110% बड'लेण्ड जाया, बिथांमोना बायदि रोखोमनि खोथा बुंदों। बेफोरो बड'फानि नुनाय सिमां, बड'फानि हास्थायनाय सिमांखौ हाद्रि बाला सारनायनि अनगा जेबो बाथ्रा जायाखै बियो। बेजों लोगोसे दुलाराय बर' हारिखौनो मोनसे जोबोर गाज्रि लाजि फोनांनाय जादों आरो मुंख्लंफोरनि सायाव मिनिनाय जादों होननानै आं सानो। दिनैनि समाव बिदा फंबायनि गेजेराव नांलायनाय खमलायनाय सम नङा। दिनैनि समाव खौसे जानायनि सम, खौसे जानानै बड'लेण्ड सोरजिनायनि सम। बेनिखायनो जाय बिथांमोना राजखान्थिनि गाद्दियाव दङ बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो, बिथांमोना जे बर'नि मुंख्लंफोरनि थाखाय माबा मोनसे मोजां बेबस्था लानांगौ। बर' हारिनि मुंख्लंफोरनि न'खरखौ बर' हारिनि राजखान्थि गाद्दियाव थानाय दैदेनगिरिफ्रा अनसायनांगौ, सहाय होनांगौ। बे भिडिअखौ जाय बिथांमोना नुदों शेयार खालामनो दाबाव, मानोना बेफोर बाथ्राया बर'नि दैदेनगिरिफोरनि खोमायाव हाबनो गोनांथि दं। मानोना दिनै ओरैबायदि गाज्रि अबस्था सौहैबाय, बर'नि मुंख्लंफोरनि न'खरा ओरैबायदि गाज्रि अबस्था दिनैनि समाव, जायखौ जों रायलायनानै फोजोबनो हाया, बुंनानै फोजोबनो हाया। हायोब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मोजां मोनोब्ला लाइक खालाम। एसेनोसै, गोजोन्थों। हारिनि मावाबोला बर'सा देरहासार
जों गिया जों जेना बर'सा नङा दुखिया मुंख्लं जानोबो जों गिया हारिया